इसोरनि गोथां रावा बुंदोङो दा खुद्रि मानोना खुद्रिनायनिफ्राय गाज्रिया ओंखारो गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै आरो बजबनानै लायो फै जोङो दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि गोबां समाव जेब्ला जोंनि साननायफ्रा जाफुङा बे समाव जोङो दुखु मोनो आरो जोङो गोबां समाव जोङो साननायफोरखौ लानानै रागा जोङो बोराबो नाथाय बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदोङो फै जोङो खोनासंनि आङो फरायगोन गितफोरनि बिलाइ 37 नम्बर आङो फरायगोन 8 सारि जिसुनि मुङै गितफोर 37 नम्बर 8 पदनाव लिरनाय दङ रागनिफ्राय गोजान जानानै बोराबनायखौ गारदो आरो दा खुद्रि मानोना खुद्रिनायनिफ्राय गाज्रिया ओंखारो इसोरनि गोथां रावा बेयाव बुंदोङो रागनिफ्राय गोजान जानानै बोराबनायखौ गारदो जों गोबां समाव सासेया सासेखौ लानानै जोङो बोराबो सासेया सासेखौ लानानै जोङो दुखु मोनो नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों रागनिफ्राय गोजान जानानै बोराबनायखौ गारदो फै जोङो फोरबोनि मानसिफोर जानायलाय जोङो बिनि बिसाफोर जों जानायलाय जोङो बोराबनायखौ जोङो गारनि बोराबनायनिफ्राय जोङो गोजानाव थानि आंनि अनजाग्राफोर जोङो दिनै सासेया सासेखौ बोराबनानै थायालासे सासेया सासेखौ गाज्रि मोननानै दुखु मोननानै जों थायालासे फै जोङो रागनिफ्राय गोजानाव थानि आरो बोराबनायखौ जोङो नागारनि जेन' जोंनि जिबनाव इसोरनि महरा नुजायो जोंनि जिबनाव इसोरनि आखला नुजायो आरो बिनि गेजेरजों जिसुनि स्रांखौ जेन' जोङो मानसिफोरनो होनो हायो आंनि अनजाग्राफोर आरोबावनो गाहाय सारियाव बुंबावदों दा खुद्रि मानोना खुद्रिनायनिफ्राय गाज्रिया ओंखारो जों गोबां समाव जोंनि साननायफ्रा जायाब्ला जोंनि लुबैनाय बादि जोङो मोनाब्ला जोंनि लुबैनाय बादि जोङो मावनो हायाब्लाबो जोङो माब्लाबाबो खुद्रिनो नाङा गोबां समाव जेब्ला जोंनि साननायफ्रा जाफुङा गोबां समाव जोङो दुखु मोनो जोङो खुद्रियो आरो जोङो बोराबो नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों दा खुद्रि मानोना खुद्रिनायनिफ्राय गाज्रिया ओंखारो बेनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर जोङो दिनै इसोरनि गोथां रावाव जेरैबायदि बुंदों आरो जेरैबायदि जोङो खोनादों जोङो रागनिफ्राय गोजान जानि आरो बोराबनायखौ जोङो नागारनि जेन' जोंनि जिबनाव इसोरनि महरखौ आरो इसोरनि अननायखौ मानसिफोरनो दिन्थिनो हायो बे राव बुंनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।